बाय थ' नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय दायो जोंहा only 1 weekनि थाखाय 15% अफ सोलिगासिनो माइक्र'ब्लेडिंनि थाखाय थ' जोंनावहाय सासे क्लाइन्ट फैदोंमोन आं बेनि बिफर एन्ड आफ्टार लुकखौहाय दायो नोंथांमोना दिन्थिनानै होनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो मा जोंना माइक्र'ब्लेडिंखौ माबोरै मोनखोबा सेटिसफाइड ना एकदम नेचारेल लुक क्रिएट खालामनो नाजाबाय आरो औ नोंथाङा बुंबाय जिहेतु एकदम आंनो पातला नांगौ डार्क ब्राउन नांगौ ब्लेकबो नाङा होनबाय नालाय थ' डार्क ब्राउन शेडआवनो नोंथांनि स्किनजों मिलायनाय खालामनानै होबाय आरोना थ' नोंथांमोना माबोरै नुदों कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरनो दाबा गाइस नोंथांमोना माखौथो नेनानै दङ बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय थाबैनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय एपइन्टमेन्टनि थाखाय स' देट नोंथांमोना नेबाय थानो नाङा फैदो थाबैनो